ओरै खनसे नायहरलाय मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहर ओंखाम जाहैना जाहोआ गरायनो हेपि निउ इयार मादैमोन खुलुमबाय रायजोफोर नै दिनैहाय गोदान बोसोरनि गिबि सानजों लोगोसे बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार ओमफ्राय जोङो नै दा थांनो ओंखारलायबाय आइपुवालि पिकनिक स्पट खनले नायबाय थानो बाबाय जों आइपुवालि पिकनिक स्पटनि भिडिअखौ बानलायो अब्लाबो जोङो फारसेनिफ्रायनो देखायो आरोखि मालाबा ओरै खना देखायो मालाबा हरै खना देखायो मालाबा पिकनिक जाग्रा जायगायाव देखायो बेफोरबायदि जों देखायगासिनो दङ आङो दाख्लैनो बुंखादोंना जोंनि चिरां जिल्लायावहाय देग्लाय आइपुवालि पिकनिक स्पटजों हाया होननानैहाय लामायाबो बङाइगावनिफ्राय लानानै ओरैहाय आइपुवालि पिकनिक स्पटसिम हाइ फाइ ओरैबो क'क्राझारनिफ्राय काराइगावनिफ्राय लानानै आइपुवालि पिकनिक स्पटसिम हाइ फाइ जेबो हाद्रि खुनाय गैया ओरैबायदि ब्लेक टकिं स्लिम सालायबोनो मोनो बिनिखायनो मानसिफ्राबो दाखालि ओरैबायदि जेव फैदों ओरैहाय सानजाहा कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै क'क्राझार ओरै बङाइगाव अबायपुरि गवालपारा दुधनाय बेफोरनिफ्राय ओरैबायदि लोमसावबोयो नायलांबाय थादो दिनैथ' गोदान बोसोर जाहैबाय 1 थारिख जानुवारि ओमफ्राय नै दो आइपुवालि पिकनिक स्पटआ ओरैबायदि जायगा गैलायै बरथिक जाजोब्बाय नै ओमफ्राय बै शिल्पी जनावबो नाहरदो दा आइपुवालि पिकनिक स्पट दाबसेबो जायगा गैया नायलांबाय थादो रायजोफोर दिनैबो दिन्थिनोसैलाय 1 थारिख जानुवारिनि मानसिया फैदों आरो फैदों थाथ'नाय गैया दासिमबो नै दा जों सिङाव एसे बेरायनानै नायनोसै पिकनिक जाग्राफ्रा ओरैबायदि सिलथिबान जाना दङ ओमफ्राय नै बेयावहाय गराय गाखोनायनि रिसेपसन बेफोरबायदि गराय गाखोनो मोनगोन नै गराय गारि वा बैग्रि बिफां फांसेबो खालि गैया ओरैबायदि सिलथिब जाबाय अभार जालायबायदोंहाय मानसिया एकदमबारे साहासिम जोबथानानैहाय आरो बारनानैहाय बै साहानि फिल्डआवबो जाहैलायबावबायसो मानसिफ्रा ट्रेन गाखोग्राफ्रा होबोलायबा हनै आयौ ड्राइभारा गोदान नामा हेपि निउ इयार मादैमोन वा ओंखाम जाहैना जाहोआलै गरायनोलाय ओंखाम जाहैना जाहोआ गरायनो ओरैबायदि सिलथिबखा मोनसेबो जायगा खालि गैया आरो दा ओरै साहा जोबथानायाव नोंथांमोननो देखायबावगोन नायलांबाय था आइपुवालि पिकनिक स्पटनि बैग्रिबारिया नै बेनो जोबथा ओमफ्राय मानसिया सिलथिबखासो दाबसेबो जायगा गैले ओमफ्राय माखासे ओरै बारलांनांबा हनै बै बैग्रिबारि ओरै साहानि बैग्रिबारि बेयाव थांजोबलांबाय आरो माखासे पिकनिक जानो बेवहाय जायगायानो गैखाले आरो नैबे बैग्रि सिङावहाय नायदो हरैबो बारनो ओरैहाय जाजोबलाबायबाय बेजों लानानै बैयो हाब्राङावहाय बेरायथिंनानै फैजोब्बाय एकदमबारे सिलथिबखा मानसिया खालियै जायगा खालियानो गैया मोनसेबो ओरैबायदि बेथ' एक्सप' जाहैबाय बेखौलाय देखायबाय थाखाबाय दिनैहाय बेसेबां पाब्लिक जादों बेखौ नोंथांमोननो देखायबाय एक्सप'नि साखाथियाव कमला मा ओंख्रि जाखो नांदों दा बाजाय बेसे भाग फानो भुटान रायजोनि गोजाना माइलाय साबसक्राइबारफोर लोगो मोनलायबाय नै मोजां ना ओमफ्राय औ मोजां दे होमबा दे क'क्राझारनिफ्रायसो नोङो औ क'क्राझार सेरफांगुरि दाखालि थांदोंमोन जों बेरायनो गैया आङो न'आव गैयामोन ना लोगो मोनाखिसै बायहेरायाव बबे एरिया गोलैयो मिथिले ओमफ्राय जायखिया थांदोंमोन आरोखि आंबो माबायाखिसै ना जोंनि कन्टेक्ट माबा जालायाखिसै फिसाजो बियो मा नाम करिना हेलौ पार्टनारफोरनो बोरैसोरा केमेराया ट्रेन स्टेसन जाहैबाय इयो नै ट्रेन गाखोग्राफ्रा नायदो मानसियानो बरथिकल' जाखायो नै
wah दायो बेलासि सम जाबाय जोंथ' दिनै फुंनिफ्रायनो सानसे मानसिफोरखौ नायबाय जों ओरैबायदि पाब्लिक बुंलाबो बुंस'हाय आरो सानलाबो सानख' हायै फुरा सिलटिप पिकनिक स्पटआनो बुंजोब्बाय पिकनिक जानो ओंखाम संनो थाखाय जायगायानो गैलायला आरो ओरैबायदि जाबाय दिनैहाय जानुवारि 1 थारिखआव ओमफ्राय दा नै बिनिफ्राय एसे नोंथांमोन देखायलांबावनोसै दिनैहाय मानसिया बेयावल' बुंफबखायो आरो ओमफ्राय बेयावथ' नाव गंनै दंसै नावजों सालायग्रा ओरैबायदि मोजां ओरैबो ओरैबो खालि सिलफिल' नुवाखै ओरैबो वाह बुंस' हाया आरो बे दालाङाथ' बायहांहां जालायना दंखायो मानसि थानायानो सेलफि लाग्राफ्रानो लाग्रा ओरैबायदि जाया सेलफि लालायगासिनो बिसोरलाय जाया खेबखालायबाय इयो रिल्स बानायदों बिथाङा रलै फेसबुकआव भाइरेल जानो गोसोथारलै मानसिया सिख्लाफ्राबो जाया लागासिनो नै भिडिअ रिल्सनि जाबाय दा सोरनि माबायदि डिजाइन थानानै फट' लानाय नायनोलै रायजोफोरा आयौ नै जाया XGF नंमारगौ नामा ओरै खनसे नायहरलाय मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहर सोर माबायदि सेलफि लायो डिजाइन बाय डिजाइन आयौ फोटो बेनो जा साइज नुखायो नै मानसिफ्रानो बुंनानै थाजोबलायखायो नै सिख्लाफ्रा हाबमासै नामालै बेलासि सम जाबायना ओरैबायदि साफा नुसै नै आयो सयथिबो ओरैहाय नाव गाखोग्राफोर दं नै रोबांनो इसने दस्रा नै मडेला सेलफि लानाया पुरा आलाग तारिखा ना सेलफि बा ओरैहाय नाव गाखोग्रा गोजा आरो बिसोरो फैदावगौल' माथो नोंलाय बबेनि जाखो? औ
जोबनो गैयै बांफैदावगोन माइरिबो लोब लोबल' रायज्लायजायालै मानसिया गाबोन बांसिन दालांफ्रानो बायहां बायहां जालायबाय नै आयौ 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 फोजोबनांसिगोनलै इयावनो थोद Cong नायनोसै बायहां बायहां जालायबाय दालाङा ओरैबायदि ओमफ्राय नैबेयाव हैयां दं जाहैबाय इयाव हैयां बेयाव हैयां गाखोग्राफोर दां